दासो लायहोबाय आङो लोगोफोर नै आंहो दा ना सायनो नागिरदों नै नासो हमनानै नै गुमैया ओरैजाय सायगासिनो नै गुमैया ना गिदिर सायदों माखासे सायखांबाय आंहा ग्रास काप नै आंहा दासो सायनो नागिरदों नैबे रौ ना खावै बार खारबानो जाबाय ए नानियाथ' गस्ला गानाखैमोन आंबो गानाखै थावल' खनस्रां फैबाय नै ना सायदों लोगोफोर ना गोरलैहाय नै ना मला मास टोस जालाय बाथोन एसे संनांसिगोन ओइ गिदिरखौ संजासिगोन ना गिदिरखौ सङो ना माखौ सङो ओइ दाउखौ हमनांसिगोनलै नै नोङो ना लांबाय थायो मा गारथावरियानो फैला नामा आंनावलाय आं सायनांगौना सायनांला सायनांला नों एवदोल' माला सायखांगोन नों ओमफ्राय बांद्राय बुरजा नंलालै मोजां माबा हनै नानिखौ नुगोन मोजां खिखौ माबा आं दा मोजां सुगोन नुवाखै लाबोना गारफैबाय नानि साबोना लां दोनदां आयंआ बुयो सोरलै माला माला फैयो दाउआलाय दाउआनो रायखसखो हनै नानिया नुगोन ना आयंआ गुरनाङा जालालै ओंखायसो नै माबायदि सनाया हनै सना गानबाय नानि मा रोखोमनि ना आयंजों थांनो फैनोसै ओइयाव ना एवहैदो ना गिदिर जानो सोरबा फैदों नायलाय नायलाय सोर फैदों नायहैनो सारना हरलाय ना बिसु फैबाय जानो हौवा फैखांबायदां जानो सोर फैदों लोगोफोर मामोन हा माइ सौनो माइ सौगोन ना मानो सोर बे जांखागुरिनि दसे उनावबो सौनांगौआथ' सौजागोन ना सौनांगौमोन ना सायदोंमोन ना सायदोंमोन सोलाबथ'वाखै खैथायाव सौगोन माने सायखांबानो सौगोनदां सोर बे सायखांबानो सौगोन खोमा सोर बे कम्बारु लाबोखाबायमोन बेसे बुरजा बेसे बुरजाथाय आरायमोननो सायखांसिगोन सायखांनायाथ' एसे टाइम लाबावगोन जेनेबा आधा घन्टा सायखांसिगोनदां दसे थाथ'दो दोना थांसै नामा थांबाय मालाय नों सायखावनो हाया बैखौ थाब हानायनि बैखौ सायसै ओमफ्राय सिखाथिल' हनै नानिया दोन आं बाबाय दै बिसोरखौ नानि थांदों बेलाय अबाव थांनांगौ आं ना गिदिरखौ सायग्रोनोसै गोख्रै थाब हानायनि दहायाव ना हाननाय खिथु फैनायखौ नुलांखादोंमोन बेयो मोनसे मा फुनैनो फुनिया आंहा ओंख्रि संसै आं सायनांगौबा सायनोसैसो एसे दंबावो गोरलै गोरलै गोबाव लागोन इयो है दा बेलासियाव सौदो खालामदो बन्द' ओइ माइनाव ओइ नै आबौआ ना लांसैनो थै जाना फैसै गस्ला गानग्रोनोसै दे सेन्देल दे सुइसै दा आखाइ सुइसै दे बेखौ लादो र' आं नोंखौ र' खावैयाबो फिसा फिसा लाम दं माथो एखौनो आंहा दैयाव आजावबाबो मोनाखै गांहोनानै हरनो बाथाखौसो हरबाय बाथा माथाम जि बुरजा फैदों दिनैहाय खावैयानो ओरै फैबा हानखांबाबो फैयाब्रा दराजों माबाबाथाय नोगोर फैलै गासिबो बे बाल्थिङाव हायखांनायाव नङाबा खावैखौसो हरजोबगौमोन भाजासो जानांसिगोन फिसाखौ सौगोर लांबावनोबो होनदोंमोन
Bye bye.